खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियारि बर' हारिया मोनसे समाव रायजो दंमोन राजा दंमोन आरो बर' हारिया मोनसे समाव ग्रोम ग्रोम रायजो खुंदोंमोन सा सानजा भारताव आरो बेनिनो रायजो थामहिनबा राजथावनिनि माखासे बायखोन्दा नेरसोना दिनैसिमबो थामहिनबा आथिखालावबो बे समाव डिमापुराव नागालेण्डनि डिमापुराव दं होननानै जों बयबो मिथिगौ आरो बे डिमापुरनि जे बायखोन्दा नेरसोन बर' हारिनि थामहिनबा कसारिफोरनि जे बायखोन्दा नेरसोन बे बायखोन्दा नेरसोनखौ जारिमिनारि खालामनो थाखाय बे समाव आसाम आयेन आफादनि जे लांगोना बे लांगोनायाव लाबोनाय जादों गोमायाखै गोथार नेरसोन बर'नि बायखोन्दा डिमापुरिया देंखोआ दाबोनो रिंखांबाय थायो सैथो आरो धोरोमनि सायखं दङ सैथो आरो धोरोमनि सायखं दङ गोमायाखै गोथार नेरसोन बर'नि बायखोन्दा डिमापुरिया बर'नि बायखोन्दा डिमापुरिया थारैनो बर' हारिनि थाखाय दिनैनि साना जोबोदनो मोनसे जारिमिनारि सान आरो बे जारिमिनारि साना बेनो जे बे समाव बर' हारिनि मोनसे समाव रायजो जानाय मोनसे समाव बर' हारिया ग्रोम ग्रोम सा सानजा भारताव रायजो जानायनि मोनसे नेरसोन बायदि डिमापुराव थानाय बायखोन्दा नेरसोन बे बायखोन्दा नेरसोननि अन्थाइ खाम्फा बे अन्थाइ खाम्फाखौ आसाम आयेन आफादनि जे लांगोना बे लांगोनायाव दिनै गायसनदों आरो बेखौनो बेखेवना होदों आसामनि गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आरो बे समाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बे बिश्व शर्माया दिनै बेखेवनानै होदों बर' हारिनि जारिमिनारि थामहिनबा कसारि फोलेरनि बायखोन्दा नेरसोन अन्थाइ खाम्फानि खाम्फाखौ थारैनो रायखांनांगोन जे बे समाव आसामनि बुंथिगिरि बिथां बिश्वजित दैमारिनि जे नाजानाय बे नाजानायजों जाफुंसार महर मोनदों आसाम आयेन आफादाव बर' हारिनि जारिमिनारि मोनसे नुथाया आरो दिनैनि हाबाफारि बे हाबाफारियावनो गोबां बर' हारिनि दैदेनगिरिफोरजों लोगोसेनो बे समाव गोबां बे जारिमिनारि सानाव बाहागो लानायखौ नुनो मोनदों बर' हारिनि दामनाय देनायजों लोगोसेनो बे समाव आसाम आयेन आफादनि जे लांगोनाया गोमसारनायखौ नुनो मोनदों मख'नांगोन जे बे समाव बर' हारिनि जे मोनसे समाव रायजो जानाय मोनसे समाव बर' हारिनि जे बायखोन्दा नेरसोनफोर बे नेरसोनफोरखौ बे समाव डिमापुरनिफ्राय लाबोनानै आसाम आयेन आफादनि लांगोनायाव गायसननाया बर' हारिनि थाखाय मोनसे गोग्गाथाव कसारि फोलेरनि थाखाय मोनसे गोग्गाथाव होननानै जों बुंनांगोन मानोना बे समाव गोबां आसाम आयेन आफादाव जाय बिथांमोना बे जायगायाव थांगोन आरो बे जारिमिनारि नुथायखौ नुगोन आरो नुयोब्ला बेनि सायाव मोनथिनो बा बिजिरनो थाखाय नाजागोन आरो बिजिरोब्ला बेखौ बर' हारिनि जे मोनसे समनि जे बायखोन्दा नेरसोन बे बायखोन्दा नेरसोनखौ नुनानै बे हारिनि सायाव संदाननो थाखाय बे हारिनि सायाव गोथौ मिथिनो थाखाय नाजागोन थारैनो दिनैनि साना बर' हारिनि थाखाय जोबोदनो गोसोखांथाव आरो जोबोदनो मोनसे जारिमिनारि सान होननानै जों बुंनांगोन दिनै बेलासे सानाव आसामनि बिथां गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बे अन्थाइ खाम्फाखौ बेखेवनायखौ नुनो मोनदों आसाम आयेन आफादनि सिगाङाव दिनै डिमापुरनि जे बायखोन्दा नेरसोन बिनि मोनसे खुन्थियाखौ बाहाय गायसननानै दोनफैनाय जादों बेयो मोनसे इनक्लुसिभ हिस्ट्रि अफ आसाम बिनिनो मोनसे बाहागो कसारि राजाया बानायलांनाय बे मोनसे बायखोन्दा नेरसोन आरो बेखौ माने फ्राय 10 सेन्चुरि एबा 10 सेन्चुरियाव बेवहाय बानायनाय होननानै मिथिनाय जायो तो बे आसाम आयेन आफादनि सिगाङाव बेखौ गायसननानै मोनसे जारिमिन आरो गोदान जारिमिन बानायबावनाय जाबाय आरो आसामनि बिधान सभानि जाय स्पिकार मानाव गेदेर बिश्वजित दैमारिया बेखौ मोनसे इनिसिएटिभ लानानै आरो आसामनि जि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बे गासैबो नांगौ खरस एबा
डिजाइन गासिबो एप्रुभेल खालामनानै खालामदों बेनिफ्राय मिथिनो मोनगोन जे बे सिम्बलखौ नायनानै मोनसे समाव बयनिबो गोसोआव मोनसे सोंनाय सिखांगोन बे मा बेखौ मिथिनो लुबैनाय फैगोन बे हिसाबै जोंनि जारिमिना गोसारगोन जियानो जा दा गोदान मोनसे निउ सेन्चुरियाव मोनसे इनक्लुसिभ हिस्ट्रिनि मोनसे सेन्चुरि होननानै बुंजायो जे गोदो मोनसे डिसक्रिमिनेसन दंमोन जे बेखौ नाख्लायनांगौ बेखौ दोनखोमानांगौ आरो दानि बे गोदान मुगायाव टेक्न'लजिनि जि गोदान जुग फैबाय बाय जेबो जिनिसखौ दोनखोमानो हाया ओंखायनो दा मोनसे इनक्लुसिभ हिस्ट्रिनि एरा फैदों जे गासैबो हिस्ट्रिखौ जों रिकगनिसन होनांगौ आरो प्रिजार्भ खालामनो नाजानांगौ बे जोंनि पास्ट थ' आसाम बिधान सभायाव बेखौ दोननो हानाया जोबोद देरगाथावना बाथ्रा आरो दिनै बेखौ बेखेवनाय जाबाय आरो बेनि थाखाय आङो आसाम बिधान सभानि स्पिकार बिश्वजित दैमारि आरो आसामनि मुख्यमन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोनखौ आङो साबायखर होयो